खुलुमबाय सानाफोर आंनि Jobanivlog इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सोरबा माजे भगवाननि महर लानो सानाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौफोरा जोंसो नायलांबानो जाबाय नोंथांमोननो आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो फारि फारि नायलांबानो जाबाय आरोना बिमा फिसा टपला ओमफ्राय बहा फैदों औ आरो नै माथो होनना बुंबावनो क'क्राझार सिभिल हस्पिटालाव बिमा फिसा खावब्ला जोङो फिसाजोआ माने बोथोर सोलायनाय होनांगौ ना मानि होनांगौ थाय मोथो मोथो लोमजादों मोदोम दुंखावनाय जासावदों होननाय खोनादों आङो आंहाबो फिसाजोआ बिनिनो सिखार आरोना नै ओमफ्राय सनिबारखाय लाइनाबो एसे खममोन दिनै थाबनो मोन्दों रिसिप्टखौहाय जोङो बारा गोबाव नेनाङासै आरोना थाबनो मोनबाय नै रिसिप्टखौहाय बारा मानसि गैया उन्दैफोर लोमजानाय बारा गैया खोमा दरजा गुदियावनो मोनफैखाबाय बेयावनो फार्मासियाव मा मोना सोंलांसै बेयावनो जन्म जादों बेयावनो फैब्रबबाय थानांगौ मानसियानो उन्दैनिफ्रायनो आरोना सिदा सिदि हस्पिटालनिफ्राय फैनानै पस्ट अफिस 1 3 से 2 3 4 5 सिखारसो आरोना आंना बिमा बुरैनि खामानि बिदिनोसै ग्रोब ग्रोब आरोना फैदो सोना फै बारा फिर नङा दिनै शनिबार थाब थाब मावनानै थांनोसै आरोना हेलमेट खुलियासै आरोना आङो डाइरेक्ट लाइनावसो ओमफ्राय नै फिसाजोआ जि मोजां दद्र' जिरायनानै दङ आरोना ओमफ्राय ओरैनो खुनुरुखुम नै 1500 सोफ्ला लांनोसै बुरजा दोननो सानबाबो जायाना लोमजागोन साजागोन फैसाफोरखौ सेभ खालामनानै दोननांगौ जायो मासनि फैसा मिलायनानै जानांगौ जायो मा दुदु बुंगोन दे बारा फिर नङैखाय जों एकदम थाब जाबाय आरोना इजियावनो सानावथ' बिराद मोजां गेलेयो खिन्थु हरावसो इमान दुंदों मोदोमाहाय गिनानै ओंखायनो लाबोखाथारबाय आङो ओमफ्राय जोंहा नानिखौ लाग्राया बिहर फालायबाय नालाय ओंखायनो बेयाव हाबनांगौ जालायबाय आरोना आङो बिमा फिसा ओमफ्राय बिराद उखैबोबाय आरोना जानो जमफैलायबाय जोङो गुदुं आलु परथा सौफैबाय जाबाबो फिसालाखौ आरो बे लाग्राखौ गैयाबाथाय लांदां जाखांबानाय मोनो आरोना अब्लाबो जानोसै जों सानैल' नालाय ओमफ्राय आलु परथाफ्रा आवगोलनि बायदि जालाना दाना माबा थावआवसो गोजोम होनानै एवो आरोना ओमफ्राय थावजों संनाय नालाय ओरैनोथ' गोथाव मोनबाय खिन्थु आवगोलफोरनि एसे थाव नांस्लिद एवनाय आलु सिङाव आराम आलु बाथोन बायदि होनानै बिदि गैला मोनजाला ओमफ्राय नै जाबाबो सुख गैया उन्दैफोरजोंलाय मा होनना बुंबावनो अब्लाबो जाला थांसै ओमफ्राय बाया मोजोमा माबानि लामा गुदिनि फिसा पार्कआव फिसाजोखौ एसे गेलेहोबाय आरोना आङो माने गाखो होबाय थायो आरोना बेहाय गाखोग्रा दं होनना नुलांखाबाय नालाय गाखो होनना बुंबाय थायो मैया मोनायावबो उन्दुनाय जायाखै बेस्रा एसे आं जिरायजाया मा बिमा दांखोआ जिरायबा बायगोन फिदिं जालाबो नै गेदेरानो गाखोनानै गोदो होजोब्बाय गेलेनो आन्थालाय दङमोन गथ'नि आं गाखोजाया सना आं गाखोबा बे बायगोनसो आयै लोगो गैया सनालाय र' मालाबा दादाखौ लाबोनानै फैगोन दे मायाबो सोर नारनांगौ जोंखौ हा थांसैथ' आयै हैया नोङा खाफालाव लांबाथाय गैला गेब्लेजोबगोन थांसैथ' मा थांसै थांनो गोसो गैला आंनि फिसाया आयै गाखोनो दे फै हा आं गाखोग्रा गैयालै ओंखारसै फैदो खुनुरुखुम थगायथ'सो बाजाबाय आरोना ओमफ्राय नै दहायो सना रुफा दखानाव हाबनाया जोंना आसोलना माबा होनो गन्थंना गोमानानै दङ नालाय लानानै फैबाय नै 6 मासथ' गेरेन्टि होन्दों दा मा जायो न'आव थाग्रानो मोनसे ओमफ्राय बे नानिखौ लाग्रानो मोनसे लानानै फैखाबाय ओमफ्राय मुला पस्ट अफिसनि हाबाफारि दा बुंसै गोदानखौ गाननानै मालाय स्रायनो नै फुरथियानो लाजाला आरोना समायलायदोंबो फाग्लिखौ गुफुरखाय 1 घन्टासो उन्दुफानानैसो फिसाजोखौ फुथुनो हाबाय आरोना आङो ओमफ्राय दा ओंखाम जानानै लानोसै ओरैबायदि ओंखाम उखैफिनबावबाय दहायनि परथा गांसेया मालाबानो हजम ओंख्रियाबो बिदिनोसै नैबेयाव मा लगायनाय लाब्रा दं नायपात्ता आरोना रानफ्रां थानाय ओंख्रि मैगंफोरा जमा ओमफ्राय दाउदै एवनाय ओमफ्राय थिथा केरेला आलु मटर एवनाय आरोना ओमफ्राय बेयावनो लेबु सेबलायलायनानै नै जानानै लानोसै आरोना आङो मालायफ्रा गरमाव ओंखाम जानो हाया होननानै बुङोना
आंना बिदिनो खोथायानो गैया आरोना गरम जा थान्दा जा हप्पासेसो जानायाव जेना ओमफ्राय फिसाजोजोंहाय 1 घन्टा थानांबायना बे समाव आङो फुरा नोंथांमोननि भिडिअ हगारनायफोरखौ नायस्रांदों आरोना बेनिफ्राय दंबावो नायबावनोसै फारि फारि नोंथांमोना मानिखौ फुरा नायलांबानो जाबाय आं जानानै लानोसै आरामबा सिखारबाथाय आं जारला जालायगोन जाखांस्लाबनो मोनाखै आरोना आङो सिखारनाया फिसाजोआहाय बेनिफ्राय न' सिङाव थाबाय थाला अन्थाइ होनबाय अन्थाइ गेलेनो ओंखायनो लानानै फैबायनो बेयावनो खावआव जिरायनो दसे अन्थाइ गेलेनांगौ आरोना गावजोंहाय बेनिफ्राय बेफोरनोमोन आंना माने दिनै फिसाजोआ लोमजादों देहा सुग गैया बेनोसै आंथ' नोंथांमोननो गासैबो शेयार खालामखायो नालाय मा जादों मा जायाखै जादांखौबो मा बुंदों मा बुङाखै ओमफ्राय आं बेखौबो शेयार खालामबाय आरोना गाज्रि मोननांला नोंथांमोना बेखौनो शेयार खालामो नामा होननानै साननांला आरोना दैलि ब्लगसआव आं बेफोरखौनो देखायनांगौ जायो बेनिफ्राय मालाबा मोसालायदार मोनबा मोसालायदार देखायबाय मालाबा मोसालायदार मोनाबा सिम्पोल नर्मालखौनो देखायलांबाय आरोना बेनिफ्राय खायफा मानसिफोर दङ मा होनना बुंनो मालायनि भिडिअ सिन्थायनो मालायखौ रायखोमानाय दाख्लैनिया आंथ' आरो नेक्स्ट भिडिअ बानायबावासै सोरबा गलत बुंदोंबाबो सोरबा मोजां बुंदोंबाबो आरोना आंहा खनसे आंनि गेदेरफोर बुजायनायखौनो आं गोसोआव थि लाबाय माने बेबायदि आंबो कन्ट्रभार्सि जानो गोसो गैया माने मालायाबो कबितानि भिडिअखौ बुहुत मानसियानो नायो बिसोर नायग्राफ्रा आंबो माबा मोनसे भिडिअ खालामगोन माबा मोनसे बुंगोन गोरोन्थि बुजिलायगोन फारि फारि बिदिनो जालांगासिनो दङ ओरैनोबा आंहा जेबो गलति गैया मुवा ओरैनो मोनसे भिडिअ बानायजानाय जाहैखाथारबाय ओंखायनो आरो आङो गोसो गैथारला बेफोरबायदि जारलाखौ आरोना ओमफ्राय मा होनो ओरैनो आंहा गोसोआ हाजार जादों लोंनोबाबो सुख गैया मानो होनबा दा आंना हासबेन्डआ एसे खतरनाक जायगायाव दंहैयो मणिपुराव जायखौ नोंथांमोना एसे निउस नायसनदोंबा मिन्थिखासिगोन आरोना बेफोराव मा सोलिबाय थायो मा सोलियो बेयावसो डिउटि हैनानै दङ ओमफ्राय मा होनो भिडिअ कलिं टावार मोननाय जायगायाव थाबाय नालाय दाख्लैफोरथ' टावारानो मोनामोन ओमफ्राय बै बर्डार सिनेमानि बायदि बै मा होनो टफिया साराय टफि बादिया बेखौ गाननो आरो दा बिसोरना डिउटि होनो ओमफ्राय आं बेखौ गाननाय नुबाथाय ओरैबायदि गाबनो ओंखारोना माने मिन्थिया आङो बे बुस्थुखौ माने अबेबा एकदम आलदा जायगायाव थांबासो आं गाननाय बायदि मोनो आरोना बिसोरथ' दा देशनि सिङावनो दङ देशनि बाहेरानिजों जेबो माबा गैया गाज्रि सोमोन्दोनि थाखाय थाङाखै खिन्थु देशनि सिङावनो दङना अब्लाबो आं बे टफिखौ गानबाथाय आं बोरैबा मोनो मानो मोनो आं मिन्थिया आरोना ओमफ्राय दा आंना हालोदा बेबायदि जानानै दं आरोना सनाफोर सना दे मुलि जानानै एसे राखांदों फिसाजोआबो मिनिफालायलायबाय आरोना गेलेदो मा सना ओमफ्राय मा होनो बेबायदि अबस्था दा आं बिफाखौ बुंहरबायबो आरोना आं बेबायदि टफिखौ खामानि बिराद बोरैबा मोनोलै होननानै ओमफ्राय गाननांगौ सेफटिनि थाखाय आरो माथो खालामनो ओमफ्राय आरो मालाबा देशनि आन्दारावबो दावरावसो जायोना स' गावजों गावनो मालाबा अन्थाइ खुबैनाय मानाय माबा बे जाया होमबा सनाफोर बेफोरबायदि जायो आरोना आरो दाख्लैसो नुवाखै बिफामोननि डिउटि होनायनि अबेबा सेरावनो CRP सानै माबा मा होनो बिसिनि जायगानिनो खतम खालामनाया बेफोरबायदि जायगायावसो दंहैयो आरोना बुंनो थाङोबा बुहुत दुखु ओमफ्राय मा खालामनो मानसिफ्रा बुंलायगोन सासे जावबावदो होननानै न'आव थाग्राखौ स' बिदि नङा आंना हासबेन्डआ फौजियानो येस आं गर्बसे बुङो आंनि हासबेन्डआ फौजियानो खिन्थु दुखु थायो टेनसन थायो गिनाय थायो गिलुं गिलुं थायो बेनो आरो इसोरनाव बोर बिनायनि अनगा जेबो गैला आरोना ओमफ्राय आरो माथो होनबावनो ओमफ्राय लास्टाव आं मोनसे खोथा बुंनो सानो मानसिनि महरखौ गाव गावबागाव दानानै लाया आरोना ओमफ्राय बिनि आखल आखु माबा माबि गाज्रि मोनदोंबा बुंनो हायो जोङो ओमफ्राय आं माने बेनि खोथाखौ बुंनाया जाहैबाय आब' कबितानि माबायावहाय आब' कबिताया आंखौ लानानै भिडिअ बानायनायावहाय माने आङो कमेन्ट मोन्दों आरोना आं मानसिखौ नायनो बाखायो मारैबा मोख्रा मारैबा बिदि बुंदोंलै आंखौ बावबाय आङो कमेन्टखौ फरायफिननांगोन आरोना ओमफ्राय नाव मिनिनानै थैनोसै आङो आयौ मा होनो मानसिनि महरखौ आं दानानै लादों नामा आंखौ बेबायदि बुंहैनो ओमफ्राय आं बिनियावनो आं रिप्लाय होनानै फैदों आरोना आं दानानै लानाय नङा होननानैहाय आंनि भिडिअखौ गाज्रि मोनदोंबा बुं खिन्थु महरखौ बुंनानै नोंहा जेबो लाब गैया होननानै आरोना स' बुंनो नाङा आंखौल' नङा नुमारो खोमा ओमफ्राय बेथ' गाज्रि नङाथ' केमेरायावथ' सिनायानो आंखौ माबायदि नुयो सबायमाफोरखौ नुबावासो आसलियाव फैबाथ' संखिबावगोनसो नों आइयाव मा मोखांलै बेलाय बेबायदि खि मोखां थायोलै राखावसि होननानै आरोना ओमफ्राय जायफोरा आंखौ खाथियाव नुखानानै मिन्थिखानानैबो मोजां मोनो स' थेंक इउ स' माच बिसोरथ' मोजां मोनखासिगोनानो माथो होनबावनो आरोना मालाय इसोर हरनाय महर ओमफ्राय मबाइलाव बुहुत मोजां नुयोथ' इसे नायफैलाय नागिरना मोननाय नङा आं बादि जायफोरा आंखौ जाला माला फां फुं बुंदों भगबान हरनाय महरखौनो बेइज्जति खालामदों बिसोरनि थाखाय एन्सार आरोना सबायमेन सानबाबो सानख'नो हाया खाथियावथ' सेस मारगुलिखासो आरोना एनिवे जायफोरा आंनो बेखिनि शेयार खालामनायखौ फरायलांबाय आङो जाखिनि एसे देखायबाय ओमफ्राय जाखिनि एसे बाथ्रा बुंदेरबाय माबा फां फुंबायबा मा खालामदो आरोना ओमफ्राय
स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव थेंक इउ स' माच